नैथि हाबाफारि मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। गाहायै सोर सोरखौ लानानै बे सोर सोरनि थाखाय बे मुंख्लं बिबार बावनाय बा मान बावनाय हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जायो? बे हाबाफारिखौ जोङो गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै बे 33थि गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि 16 नभेम्बर फालिथाय लोगोसेनो बिथांमोनखौ जोंनि थुनलाइनि फोथाराव एबा रमान हांखो दाबिनायाव जौगालांनाय जों बुंनांगोन अमलाराम गिबियावनो बिथांनि मुंखौ लानांगोन लोगोसे शिवराम दा बिथांमोनखौनो जेब्लाबो जोंनि इयुन जोलैफोरखौ दिन्थिनायजों लोगोसेनो मान होलांबाय थानायजों बेखौ दिन्थिफुंनो थांनायजों जोंनि बे हाबाफारिखौ लानाय जायो। लोगोसेबाव दिनैनि जिथु टपिक सावरायमा मेलनि बे जाबाय बर'फोरनि आथिखाल आरो इयुननि सोलोंथाइ दाहार बिनि सायाव सावरायमेल जादोंमोन। दा बे सावरायमेलाव आंजों लोगोसे सुरेन बसुमतारी आरो रंजालु बसुमतारी सानैखौबो लिंहरफानाय जादोंमोन। सानैबो सुंद' सुंद' बिबुंथि लाखिदों आरो आंबो बिबुंथिखौ लाखिदों जे बर'फोरनि आथिखाल आरो इयुननि सोलोंथाइनि जिथु दाहार बे दाहारखौ बुंनो थाङोब्ला जोङो सिगांनिफ्रायनो सिगांनि जिथु सोलोंथाइ दाहार बेखौ एसे बुंनांगौ जायोमोन, बेखौ एसे बुंनाय जादों। आरो बे सोलोंथाइ दाहारखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बर' मिडियामा एबा बर' बिजोङा कटारि कमिसननिफ्राय लोगो मोनबोदों। 1964 मायथाइयाव कटारि कमिसनखौ थिसननाय जादोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय 1978 मायथाइयाव स्टेट पलिसि माने थिसनदों, बेखौबो एसे मोनदों। ओमफ्राय बिनिफ्राय 1986आव निउ इडुकेसन पलिसि सोदों, ओमफ्राय बेखौबो मोनदों। आरो बिनि उनाव 2000 मायथाइयाव सर्व शिक्षा सोदों, बेखौबो मोनदों। आरो बिनि उनावहाय 2009आव राइट टु इडुकेसन सोदों, बेखौबो मोनदों। आरो नै देग्लाय 2019आव नेशनेल इडुकेसन पलिसि होननाय मोनसे सोनो नागिरदों, समग्र सोलोंथाइ माने अभियान। बेवहाय बे माबायदि जागोन बेखौ जोङो दाबो मोजाङै बुंनो हाया बा बिल पास जायाखै बेयो। फैगौ नैबे नभेम्बरनिनो 29 अक्ट'आवसो बे एसेमब्लियाव पास जागोन आरो लोगोसे हजों सेन्ट्रेल सरकारावबो पास जागोन। बिनि उनावसो जों बेखौ मोजाङै मिथिनो मोनगोन जे निउ इडुकेसन पलिसि एबा नेशनेल इडुकेसन पलिसि 2019आ माबादि, बेखौ जों होमबासो बुंनो हागोन। बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायाव बर' थुनलाइ आफादजों लोगोसे एबसु, आबोब, बर' फरायसा आफाद, ओमफ्राय जेसेबां आफाद दं बर'नि गासिबो नाजाजोबनांगोन, नांफानांगोन बर' थुनलाइ आफादजों लोगोसे। आरो बर' थुनलाइ आफाद हारसिं हाया, मानो होनबा बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंखौ लाबोजेनग्राल'मोन, नाथाय फोथांना लाखिनाया गासिबो आफादनि बिबान। बर' बिजोंखौ जौगाहोनोब्ला माबायदि हाबाफारि लानाय मोजां? बर' बिजोंखौ जौगाहोनोब्ला जोङो जोंनि भारतआव एबा अल इन भारत माने वर्ल्डआव दुलाराय बुहुमाव एबा जोंनि भारतआव माबादि सोलिदों बेखौ जोङो स्टाडि खालामनांगोन। आरो स्टाडि खालामनानै जों माबादि पलिसिजों थांनांगौ, माबादि पलिसि बाहायबा जोङो जोंनि रावखौ फोथांना लाखिनो हागोन, बेखौ स्टाडि खालामनानै जोङो बे पलिसिखौ लानांगौ। जिहेतु আজি মোক ইয়াত ইনভাইটেড গেষ্ট হিচাপে মই আহিছোঁ, এপছুৰ মৃদুল জনাই আঞ্চলিকৰ লিডাৰ্ছসকলে মোক তাত ইনভাইটেশ্যনটো দিলে আৰু ইয়াত আহি কিনে মই খুব আনন্দিত, খুব ভাল পাইছোঁ। এটা জাতিৰ ভাষা, কৃষ্টি, সংস্কৃতি আৰু জীয়াই থাকিবৰ কাৰণে যিখিনি আমাক সম্বল লাগে, এই সম্বলখিনি সংগ্ৰাম কৰা সংগ্ৰামী এটা ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন হিচাপে তেওঁলোকে যি ধৰণে বহুত কষ্ট কৰি এইটো তৈয়াৰ কৰিছে মিটিঙৰ ক্ষেত্ৰতো খুব ভাল পাইছোঁ ইয়াৰ কাৰণে। তাৰপাছত যিহেতু আমি জনজাতি মানুহ হিচাপে আমাৰ ভূমি সমস্যা আছে, আমাৰ ভাষা, কৃষ্টি, সংস্কৃতিক অন্যান্য জাতি জনগোষ্ঠীয়ে বিশেষকৈ আমাৰ ভাষা সংস্কৃতিটো শেষ হৈ যাওক এইটো তেওঁলোকে কিছুমানে বিচাৰে। কিন্তু আমি নিজে সংগ্ৰাম কৰি অন্তত আমাৰ ভাষা, আমাৰ কৃষ্টি সংস্কৃতিটো আমি জীয়াই ৰাখিব লাগিব। তাৰ কাৰণে এপছু আৰু বড়ো সাহিত্য সভা আৰু বিশেষকৈ লগত আবব আছেই, তেওঁলোকে बहुत कष्ट करार कारणे मैं तेलुगुखौ धन्यवाद जानायसु। दिनै सारखौ बे जथुमायाव सासे थांखि जानाय आलासि महरै लिंहरदों। बे समाव सारा बे जथुमानि सोमोन्दै मा बुंनो सानो? बे जथुमानि सोमोन्दै सोंदों जिहेतु आङो बेवहाय फैनानै गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननायखौ
बेखौनो रायजोफोरनिसिम फोसावनो सानदों जे गेजेर जनाय हालामनि जाय बर' आफादफोर दं बे बर' आफादा मोनथाम आफादा फारियै बर' फरायसा आफाद, बर' आइजो अनसाय आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगो नांनानै जि मोनसे इउनाइटलि खौसेयै जि मोनसे आफाद खुंदों, मेल खुंदों, खोब मोजां जादों, खोब बाख्नायथाव जादों। दिनैनि दिनाव जोङो नायदों माने सारा आसामाव जोंनि बर'नि दा जिथु जाबाय थानाय सिटुएसनफोर बेखौ नायोब्ला दिनैनि जोङो गेजेर जनाय दख'रानि बे रायजोफोरखौ आफादफोरखौ बाख्नायनांगोन। आं बेनिखायनो बेवहाय फैनानै गोजोननाय मोन्दों, बिथांमोननो आं साबायखर बावदों। बे समाव सारा सासे खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे मावथि बे हिसाबै जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा बर' कसारि अट'नमास काउन्सिल मुंनि मोनसे गावखुंथायारि गाव हायुङारि खुंथाय राजखान्थियारि मोनथाय बेखौ दाबिबोगासिनो दङ। बेनि सावरायनाया बेसेबांसिम आवगायदों? बेखौ जों दासिम सरकार लेभेलाव सावरायबाय थादों। दा सावरायनानै नोंथांमोना मिथिगौ बा रायजोफोरनो जों बेखौ फोरमायनांगोन 2016 सनाव 2016 मायथाइयावनो आसाम सरकारा आगुनि तरुण गगৈ सरकारा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाफुंना होनो थाखाय मोनसे केबिनेट डिसिसन लानानै गालांखाबाय। दा बेनिखाय बे समावनो जिहेतु आसाम एसेम्ब्लि फैबाय, एसेम्ब्लि इलेक्सन फैनायनि उनाव बिजेपि दोलोआ आरो बर'नि दैदेनगिरि माखासे दैदेनगिरिफ्रा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानि थाखानाय मिसिं काउन्सिल, सनवाल काउन्सिल आरो राभा काउन्सिलनिख्रुइ मोजांसिन दाफुंना होगोन होननानै बिथांमोना जोंनि बर' इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन मोनसे एसुरेन्स होनायाव जोङो बिजेपि दोलोनो भट होनाय जायो आरो बे हिसाबैनो सारा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरा बिजेपि दोलोनो भट बुनानै बिथांमोनखौ सरकारखौ बानायनाय जाबाय। नाथाय दुखु गोनां खोथाया जाहैबाय दिनै बिथांमोना 3 बोसोर जाबाय, 3 बोसोर बारलांबाय, बेनि उनावबो बिथांमोना दासिमबो मावना होनो होननानै मावफुङाखै। माखासे टेकनिकेल खोथा बिथांमोना बुंबाय थादों। जों बेनिखायनो आसा खालामदों गुसुं समनि गेजेरावनो जों जिहेतु सरकारजों रायलायबाय थादों, CMजों रायलायदों, हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों रायलायदों, जोंनि बर'नि राजनिथि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म, बिश्वजित दैमारि बिथांमोनजों रायलायबाय थादों, जमायै रायलायबाय थानाय जादों। बिथांमोना एसुरेन्स होदों गुसुं समनि गेजेरावनो, खोब गुसुं समनि गेजेरावनो मोनसे मोजां रिजाल्ट बा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनायनि खोथा बुंदों। दा बेनिखायनो जोङो सरकारनो खोन्थानो थाखाय लेट जानायनि थाखाय जोङो फैगौ 19 अक्ट'खालि सोलिबाय थानाय नभेम्बर दान 19 अक्ट'खालि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव जोङो मोनसे गिदिर मास गेदारिं बा मोनसे मास गेदारिं सुबुं गौमा जों लादों। दा बे लानायनि गेजेरजों जों जे इउनाइट थायो, जों जे खौसेयै दं, जों बेखौ फोरमायनो नाजादों आरो जों आसा खालामदों बर' कसारि अट'नमास थाबैनो जागोन, जों बेखौ मिजिं खालामदों। आङो बेनि गुबै ओंथिखौ फोरमायनो सानाबाबो मोनसे खोथाखौ आं जिहेतु नायबाय थादों, नुबोबाय थादों बर' आन्दलनफोरखौ, मोनसे खोथाखौ बुंनो सानदों। गिबियावनो जाथियाव जोंनो दिनै खौसेथिनि गोनां जादों। सेपारेट स्टेटआ जोंनि बर'नि बिखानि हार्ट आरो बे सेपारेट स्टेटजोंनो जोंनि बर'नि गासै बर'लेण्ड मुभमेन्टआ सोलिबाय थादों बा बर' मुभमेन्टजोंनो सेपारेट स्टेटआ फैबाय थादों। बे हिसाबैहाय बे मोनसे बड' मुभमेन्टआ हार्ट आरो बेखौनो लानानै सेपारेट स्टेटखौ जों लुबैयो, जों जानायखौ लुबैयो, थाबैनो जानांगौ। नाथाय मोनसे खोथाखौ नुबाय थादों जोंनि गेजेराव बर' फरायसा आफादानो जा NDFBआ दिनै 4-5 गावलांबाय। दिनै जों आसा खालामदोंमोन NDFBनि गेजेरजों मोनसे मोजां सलुसन जानांगौ, बर' मोनसे सुस्थिर मोनसे सलुसन जानानै समस्याखौ समाधान खालामनानै आसाम सरकार, भारत सरकारा बर'नि थाखाय मोनसे मोजां परिबेस लाबोना फैगोन जों सानदोंमोन। नाथाय दुर्भाग्यआ जाहैबाय जोंनि गेजेरावनो गावस्रालायनायनि जाहोनाव दिनै राजनिथि हान्जाफ्रा, भारत सरकार, आसाम सरकारा बा गुबुन माखासे ससियेल अर्गानाइजेसनफोरा दिनै जोंखौ निन्दा खालामदों, निन्दा होदों, जोंखौ बिथांमोना नायनानै मिनिखुमाबाय थादों। बेनिखायनो दुखु मोनो माब्लाबा। दा बेनिखायनो जों बुंनो सानदों सेपारेट स्टेटआ जोंनो नांगौ आरो बे जोंनि बर'नि मोनसे नांथारगौ जिनिस जाहैबाय। दा बिनि सिगां जों BTCनि बाहेरनि बर'फोरा जाय ओनसोलफोरा सेपारेट स्टेटआव गोग्लैनाय नङा, बे गोग्लैयैनि जाहोनाव जों दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ नागिरदों। जेरै जोङो बिदिन्थि होयोबा धेमाजियाबो बेवहाय गोग्लैयो,
धेमाजि तिनिसुकिया डिब्रुगड़ सराइदेव गलाघाट मरिगाव कार्बि आलं बेबायदिनो गुवाहाटी थाबाय साउथ कामरुप थाबाय गवालपारा बेफोर जिल्लाफोरा जिहेतु सेपारेट स्टेटआव गोग्लैनाय नङा दिनैनि नैबे बोथोराव मोनसे खोथाखौ जों खावलायगोन आङो खावलायगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे मावथि हिसाबै बर'नि जेसेबां संगठनफोर दं बेसेबां आफादफोर दं जोङो जागायनो सानदों बर' फरायसा आफाद NDFB आरो जायफोर बर' थुनलाइ आफादफोरा बर' कसारि अट'नमासखौ मोननायाव बयबो हेफाजाब होनांगौ आरोबो जों मिथिगौ बर' फरायसा आफादा दिनाय खालामाखै NDFBबो दिनाय खालामाखै खिन्थु बेनि गेजेरावबो जोंनो जे दिनै राव गोमालांनो हमनाय बर'खौ हारिमु गोमालांनाय माखासे जिल्लानि बर'फोरखौ लाबोनो थाखाय दिनै काउन्सिला गोनां जाबाय बेनिखायनो काउन्सिलखौ जों मोनग्रोजानो लुबैयो बेजों लोगोसे सेपारेट स्टेटनि मुभमेन्टखौ जोङो दिनैसिम खालामबोदों मरेलि खालामबोदों भबिष्यतआवबो खालामगोन बेखिनि BKSC जागोन बे BKSCनि जा मडेलिटि बे मडेलिटिया माबोरै जानांगौ मडेलिटिनि खोथा बुंबा नोंथांमोना मिथिगौ जे आसामाव दिनै स्टेट एक्टनि आन्दाराव गासै 10टा काउन्सिल दं बे 10टा काउन्सिला जाहैबाय सेटेलाइट उपग्रह होनना बुङो माने गंसे गामिखौबो लानो हानाय मोनसे काउन्सिल जेराव जेराव बर' गामि थागोन बे गासैबो गामि बर' गामिखौ लानानै जोङो जिहेतु काउन्सिलखौ नागिरदों दा बेनिखायनो जोंनि मडेलिटिया जाहैबाय दानि जिथुनिखि गोदान बर' काउन्सिल जागोन बे बर' काउन्सिलाव जाहाथे गामि गंसेयाबो बर' काउन्सिल बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों जि माने ससिय' इक'नमिक इडुकेसन गासैबोनि जि बेनिफिट मोनगोन बे बेनिफिटखौ जाहाथे गासै बर' रायजोआ बे कसारि काउन्सिलनि गेजेरजों मोननो हायो जों बेखौनो मेसेज होगोन